दा बिथांमोनाबो UPPL दोलोनि दैदेननायखौ मोजां मोननानै दा ज' जयनिं जागासिनो दङ नै नोंथांमोना नायनो हागोन जे लाइटबो थायासै धनन्जय माधवा आरो देरगाफोरनिफ्राय फैनानै बे टाइमावनो ओरैहाय खंख्राजरा बाजारनि एसे खोलाथिंजाय थानाय खंख्राजरा गामियावनो बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय लोब लोब UPPL दोलोआव आरोबाव जयनिं जानायखौ नुनो मोनबावदों आं नोंथांमोननो हानायखिनिखौ एसे एक्सप्लर खालामना देखायलांसिगोन दा फैबाय थानाय 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव दा NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारी सारखौ बेबायदिनो जगदान होनानै भट होनानै देरहाहोनो बयबो लोब लोब फैबाय नै आवगायबोबाय दा नायनानै लादो दा बिसोरो गुबुन गुबुन दोलोआव दंमोन आरो फैबाय थानाय समाव दायो बेबायदिनो UPPL नि बिजाथि NDA नि बिजाथि सार जयन्त बसुमतारीनो बहुत बेबायदिनो मोर दुईटा আছে হয় নাকি আর একটা পাইছে তাহলে কো তিনটা হবে মোর এ ওইটা বিরাট ভালো এটা একটা দাবি আছে বিরাট ভালো এই যে এগুলা নাও লাইনা হ্যাঁ যাবে দা দেয়া दा बिथांमोना गासैबो BPF दोलोनि सापर्टारमोन ओमफ्राय दायो बिथांमोना 1 नं क'क्राझार लकसभाखौ नोजोर बोनानै NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारी सार बिथांखौ देरहाहोनो थाखाय लोब लोब UPPL दोलोआव बिथांमोना जयेन जाफैबाय फोटो दियो आराम से नहीं